बयनिसिमबो स' आसा खालामदों बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' दान्दिसे आंनि लाइभ स्ट्रिमावबो नुजाफैगोन होननानै आं मिजिंथिदों। स्पेसियेलि 1K साबस्क्राइबार्स कमप्लिट जानायनि नोंथांमोनजों सावरायनो होननानै दान्दिसे सुखु दुखु शेयार खालामलायनो होननानै बे LBखौ लाबोनाय जाबाय। स' आं माइक्र'फन इउज खालामाखै। माइक्र'फना आंनि जे आं पार्सनेल रुमाव थायो बे पार्सनेल रुमावसो दङ। आं दा पार्सनेल रुमाव गैया, आं गुबुन रुमाव दंफैयो। थ' बयखौबो जायफ्रा फैगोन आंनि लाइभ स्ट्रिमाव बिथांमोन साफ्रोमखौबो जायफोर नायदों बिथांमोन साफ्रोमखौबो आंनि लाइभ स्ट्रिमिंआव खुलुमनाय, सिबिनाय, अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि बे चेनेलाव आरोबाव बरायफिनबावदों। थ' आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। जायफ्रा आंनि लाइभ स्ट्रिमिंआव फैदों लाइभखौ लाइक खालामनानै हो, बेनिफ्राय कमेन्ट हर, मोनसे मोजां कमेन्ट खालाम जाहाथे आं नोंथांनो रिप्लाय हरनो हायो। आरो नोंथाङा जि कमेन्ट हरो आं बेनिनो मोनफ्रोमबो कुइसनफोरनि रिप्लाय हरनो आं ट्राय खालामगोन। अके, जयन्त लोगो बिथां फैबाय, खुलुमबाय, रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि LB स्ट्रिमिंआव नोंथाङा हाबफैनायनि थाखाय। आसा खालामदों नोंथांमोना बेफोरबायदिनो मदद आरो हेफाजाब होगोन आरो आंखौ जौगानायाव थुलुंगा होलांगोन होननानै। भिडिअ शुट खालामखांखाबाय, इडिटबो जाबाय, कमप्लिट जाबाय, बाट नेट पेक गैला आंना। नेट पेकआ 500 MBल'सै आंनाव दा बे समाव। बेनिखायनो आं सानबायखि दिनै आं भिडिअ आपल'ड होनोथ' हाखालिया, बेनिखायनो आं गाबोन आपल'ड होनाय जागोन भिडिअखौ। दायो LBखौनो होनोसै सानबाय आङो। स' इगजामबो दङ दै। AECआ मा होनो AEC दङ, सिक्सआव दा नभेम्बर ना डिसेम्बरनि 6 खालाराव नुदोंना लाइन थांलायबाय। डिस्टार्ब है, लाइभ स्ट्रिमिं होनायावसो बेफोरबायदि लाइन थांनो मोनो होनबा। गाइस खोमसि खोमसि नुनो हागौ आंखो, लाइन थांबाय, सरि। एम्पिटारबो गैया, गोरिबसो जाहैबाय नालाय। एसे खस्थ'यैसो होबाय आं लाइभखौ। नै माबायदि आं मबाइलाव टर्चखौ बेक साइडखै सेरबाय, ओमफ्राय बिजाब टर्चनि जि सोरां बेखौ आं होथेबाय। बिराद खस्थ' लाइभ होनोबो। स' कमेन्ट खालाम गासैबो जायफ्रा फैदों। कमेन्ट खालामगोन होननानैबो मिजिंथिदों आङो, बिकज नोंथांमोना लाइभखौ नायनानैल' आं मिथिनाय नङा लाइभखौ सोर साबेसे नायदों, सोर नायदों। कमेन्ट खालामब्लासो आं मिथियो नालाय, बेनिखायनो आसा खालामदों कमेन्ट खालामगोन होननानै। हमबाय थानोबो बिराद खस्थ' जाबायना दा। मिथिंगा बसुमतारी फराय। आदसा AEC बुकलेसबो गैया, माबाबो गैया, जेबो गैया। AECनि आरो आंनाव गेरेमसानाव माबा बुकलेस सोंहरबाय, रिप्लाइखौनो मोजांखौनो होआखै। माने रिप्लाइखौ होदों, बाट गैया जाहैबाय बेनावबो। डिस्टार्बलाय कारेन्टआबो लाइभ LB होनायफोराव। स' मिथिंगा बसुमतारी रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि LB स्ट्रिमिंआव जयेन जानायनि थाखाय। आसा खालामदों नोंथांमोना आंनि लाइभ स्ट्रिमिंखौ लाइक होगोन होननानै। मिथिंगा बसुमतारी बिथाङा कमेन्ट खालामदों, AECआ बड'ना नोंना? औ नंगौ, थारैनो आंनि AEC साबजेक्टआ बड' साबजेक्ट। स' बेनिखायनो मोनफ्रोमबो साबजेक्टसफ्रानो इंलिश लेंगुवेज जाजोबो, नाथाय AECआ बड' जाबाय। आं बिराद टाफ रखमबो मोनदों, नाथाय ट्राय खालामदों जे AECनि नट्सफोर बुथुमनो, आं कालेक्ट खालामनो आं ट्राय खालामगासिनो बे समाव।
आसा खालामदों हर गेजेरफोरनिफ्राय दायो समाव एसिनि नट्सखौ कालेक्ट खालामनो ट्राइ खालामगोन आङो मिथिंगा बसुमतारी बिथाङा कमेन्ट खालामदों सानैजो होमबा जागोन टेनसन गैया नाथाय एसिनि नलेज गोनां आंनो नांफागौमोन एसिनि एसे एनै नलेज नोंबो ट्राइ खालामदो एसिनि नट्सफोरखौ कालेक्ट खालाम एसे हायोबा आरोना बिकज नांगोन ना नट्स गैयाना एसिनि इदि क्लासबो लानो मोनाखै आरो इमान स्टुडेन्ट जायो भगबानासो मिथिगो आरो एसि बड'आव आरोना बड' एसिआव मिथिंगा बसुमतारी लेभेल बहायदो फाग्ला लेभेल होबाय नामा दिनै माइनर बड'आथ' नोंना माइनर बड' माइनर नामा बड' माइनर नोंगोना आंथ' मिथिया खिन्थु दिनैनि नेक्स्ट आपकामिं एग्जामनि खोथाया गुबुन नाथाय जानानै थांखांनाय जि मेजर साबजेक्टआ आंना एरियार जाखासिगोन नेक्स्ट इयार आं होफिननांगोन मेजर साबजेक्टआव आच्छा लेभेल बहाय मारदों होनबा स' आदा कर'नाबो खोथाखादोंमोन आंनो लेभेलखौ नेक्स्ट डेनिफ्राय होनो हागो बिथांमोना होस्लाबनो हायाखिसै होननानै फैगौ इयाराव नेक्स्ट इयाराव एरियार एग्जाम होफिननांसिगोन आरो आं मिथिंगा बसुमतारी आंनाबो नोंथ' आंखौ बिराद थगायबायलै नोंना होफिनखानाङा एरियार जाखानाय नोंसिना आर्ट्सनिखौ आङो इमान फोथायनो गोब्राब मोनदो आर्ट्सनिया सिम्पोल जाजोबदो ना ओमफ्राय जोंनि साइन्स स्ट्रिमनिया ओरैबायदि हार्ड अ माय डग बिराद हार्ड जादो साइन्सनिया हस्सा इडुकेसनमोन आंना आच्छा फोथायबाय दे एलबिखौ माबायदि नुदों कुवालिटिखौ लेथ्रा फैदों नामा खोमसिबो फैनो हागो बिकज खोमसियाथ' फैखासिगोन लाइन गैया बे मबाइलखौ आंनि मबाइलखौनो आङो टर्चबो होदों फ्लेशबो सुदों एलबिबो होदों बेसे खस्थ' नुवाखै एलबि होनो होनना फैलायबाय आङो आच्छा लेथ्रा नुवाखै होनबा कुवालिटिया मोजाङैनो फैदों ना कमेन्ट खालामलाय कुवालिटिया मोजां फैदोंना फैयाखै कुवालिटिखौ खोथाहरलाय मिथिंगा कुवालिटिया माबायदि फैदों मोजां फैदोंना फैयाखै ओमफ्राय भइसखौ खोथाहर आंथ' माइक्र'फनबो इउज खालामाखैना दा भइसखौबो खोथाहर भइसआ माबायदि फैदों कारेन्ट कब आएगा माबा साया नुनादो माने बुजियासै आं भइसआ मोजां क्लियारैनो फैदों होमबा है लाइना डिस्टार्बलै मिथिया नुवाखै आं थेंक इउ लाइन फैबाय कारेन्ट फैबाय थेंक इउ कारेन्ट फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दै कारेन्ट नमस्कार भइसआ मोजां आरो दा साया नुदोंमोन आरो ना ओमफ्राय दा नुनाया एकदम क्लियार फैसिगोन दाबो क्लियार फैगोन ना फैयाखै क्लियारथ' फैनांगौ लाइन फैबाय ना आंनि मबाइलावथ' आं क्लियारखौनो नुदो खिन्थु नोंसिनियाव माबायदि नुयोथाय आं मिथियाखै आरो नोंथांमोननि कमेन्ट कुइसन आरो आंनि एन्सार
Next comment Milon Brahmo. Ada comment खालामदों आसुगुरा हानाला फंबाय लेफ्ट साइडनि आसुगुरा बिराद गोलाव गोलाव ना आंना बेहा लानो साननानै लाखानायमोन आरो नैबे आसि फिसानिया सेस जलांदो खिन्थु सिगां बांसिन नुयोमोन मोदाय बायदि एकदमबारे नै गोलाव नुयोना खायफा गाज्रिबो मोनो बिदिखाय हागोन नोंथांमोननि साजेसनानो आंनि थाखाय बोर मिलन ब्रह्म आदाया आंनि चेनेलखौ साब खालामदोंना खालामाखै कमेन्ट खालामलाय एफा गोलाव लायो नामा माने आङो लानो साननानै लाखादोंमोन आरोना मिथिंगा बसुमतारी मा जालायखो आं बुट जादो बुट गिसि बुट नै बुट जोंहा मादारा माने बुट सोमनाय फैदोंनो जानो लालसाबो फुदुंना फैदों सुरेश बसुमतारी बिथाङा कमेन्ट खालामदों प्लीज लाइक ब्लू करके देना ब्रो मुझे ब्लू करने के लिए बोला लेकिन मुझे ब्लू नहीं कर आं ब्लू होफेराखै दै ब्र रनाय आं ट्राइ खालामनि आं ब्लू होफेराखै मायाव शेयार नांगौ मोजाङै खिथाहरलाय मिलन ब्रह्म आदाया कमेन्ट खालामदो बिथाङा खालायखादों रा अके रोजा रोजा साबायखर थाबाय साब खालामनानै आंखौ मदद खालामनायनि थाखाय आसा खालामदों नोंथांमोननि मददजोंनो इयुनाव साक्सेसफुल जानो हायो स आं आसिगुरखौ नेलखौ गाबोनथ' सानडे गाबोन हागोन आरोना ब्लगबो लाखागोन आङो सुरेश बसुमतारी छोटा भाई ब्लू करके देना प्लीज ब्लू करने के लिए नहीं जानते हैं मैं इसीलिए नहीं कर पाया कहाँ पे क्लिक करना पड़ता है क्या करना पड़ता है मैं तो कुछ भी समझ में नहीं आया मैं एलबी में ज़्यादा नहीं हुआ है एलबी होनाया आंना बांद्राय गोबाव जाखायाखैना बेनिखायनो आं माने बारा एलबिनि बागै बारा मिथिथ'आ ओके कमेंट करो
रावबो कमेन्ट खालामला जे मा जाखो ओइ गोदैनि आइ कार्डआलाय माबोरै थाफैदों अब लोग नहीं कमेंट करेगा तो हमें ऐसा ही रखना पड़ेगा कमेन्ट खालामदो गासैबो प्लीज गाइस कमेन्ट करो आई नीड कमेंट्स कोई भी कमेंट नहीं करते हैं ऐसा होगा तो कैसा चलेगा मैं क्या बोलूं आप लोग तो कमेंट तो कर सकते हैं ना मासिगाव जाखोलैथो बेलाय गुड न्यूज़ बिथांनि थाखायबो गुड न्यूज़ मोन भी नहीं है सब चला गया है एक ही बज रहा है अभी सासेल'सै गासैबो थांजोब्बाय मा जाखो मेरा फेस आगली लग रहा है क्या मैं तो आगली है मैं तो हैंडसम भी नहीं है इसी के कारण के लिए सब चला गया फिर क्या ही बोलो यार
अब ये देखो मुझको, ये नहीं देख रहा है वालैयाव खोमसिना मोफ्लाबनाय जाफिनलायबाय नामाब्रा एलबियालाय नुद' मोफ्लाबनाय जामारलायबायानो नै 30 मिनिट्सल' थानो हासिगोन आं केमेराखौ बुस्थुआ बेक साइड फ्रन्ट साइड इदि खालामबानो जानो नागिरो नै जाबायानो नै मोफ्लाबनाय जाबायानो एलबिया नै मा जागोन जेन 10-30 मिनिट्स थाथारनोसैलां 30 मिनिट्स थानो थाखाय 35 मिनिट्स थानांगोन एसे खमायहैयो बुस्थुआ लास्टाव दुरेसना रिंकू बरदलै हाय हेलो खुलुमबाय नमस्कार वेलकम टू माय लाइव स्ट्रीमिंग स्वागत कर रहा है मैं अभी इस टाइम में आने के लिए धन्यवाद मेरे दिल से शुक्रिया कमेंट करो कैसे हो आप एंड क्या कर रहे हैं अभी आदा क्या कर रहा है आगै बा फंबाय बा बिनानाव आं नोंथांमोनजोंनो रायज्लायनो होननानै फैदों दान्दिसे जिरायदों मासियाव अभी मैं चेयर में बैठ रहा हूँ और तुम लोगों के साथ थोड़ा बात करने के लिए मैं एलबी में आ रहा है इसीलिए आप लोग कमेंट करो और मैं रिप्लाई देने के लिए कोशिश करेगा हिंदी बोलने से भी मेरा ज़्यादा नहीं आता है थोड़ा थोड़ा आता है लेकिन ज़्यादा नहीं आता है टिक मैं कोशिश करेगा कि मेरा बेस्ट देने के लिए हिंदी लैंग्वेज में मैं आपको लाइक कर दिया है मेरा एलबी को लाइव देने के लिए धन्यवाद दिल से शुक्रिया मुझे ऐसा लोग चाहते हैं कि ऐसा व्यूअर्स आते हैं जो मेरा एलबी को जो मेरा वीडियोस को लाइक कर रहा है लाइक करते हैं धन्यवाद रिंकू बरदलै शुक्रिया एंड नेक्स्ट कमेंट करो आप क्या पूछना चाहते हो मेरे बारे में एंड अभी तुम क्या कर रहा है उसको भी कमेंट में बता दीजिए
नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां गावनि मबाइलखौ मोनसिगोन होनलाय दा आस्सा दिनैनो फैबाय दानि लिंहरदोंमोन आंखौ ओमफ्राय नों गैया आस्सा दाबाय बिमा सरस्वतीनि समाव फन हरदोंमोन आंनाव मोदायलायसै लाय दाय नङा गाबोन थांबाय दंबाय मोनफैबाय लांफैदो होनहरदोंमोन दहाय बेलासियावनो बै जोंहा गावहा गैयानो बेलासियाव बाव थांदांलाय बेलासियावलाय हराव थां नों इयाव थांबाथाय दानि इसे मोनासेयावसो बेखायनोथ' गाबोन थांगोन होनना खोथाहरबाय आङो रावबो हाबाखै हाबाखै जायो 1K जाबायना 1K बारबावबायसो बिथाङा लाइभ थाखाय बिसिनाया गैदोंले जेमाननो लाइभ होयो इमान वाच टाइम बारायो फाग्ला आंबो नायनो र' होसरनाय दहायनो जाजोबखादो नोङो नङाबा अफ जाया हटस्पटआ हारसिं एक्सन गैया तो इसोरथ' र' आं फैगोन दा गोदान एक्सन बि फाग्ला जादों अयनाय होननानै नोंलाय रावबो फैया आंनि जोब्बाथाय होनो हागोन आंनो कमेन्ट हरफ्लाबाय थानांगोन नालाय कमेंट करो गाइस क्या कर रहा है कमेंट करो ना ये चुप चुप मैं कैसे बैठेगा आप लोग कमेंट ही नहीं करते हैं में 35 मिनट्स रहने वाले हैं